बेला बिस्टरि B.D चेनेलखौ साबस्क्राइब आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय। अन्नानै लोगोसे शेयार आरो लाइक। मानसिनि जिउआ ममबाति बायदि जोंनायावनो गावनो हारसिं आवलिना जोबलाङो। गावनि गोसोखौनो गोजोनै लाखिनो नाजा, मानोना नों जेसेबां मोजां थागोन एसेबां मोनलांबाय थागोन मोजां। मानोना मानसिया समजों खारफाबासो समखौबो होनो हायो। नाथाय नों खोनाया जानो हानाय दाउसिन दाउलानि गाबनायखौ, गुरै रावजों नोंखौ एदावहरनायखौ सानाखैमोन आं नोंदि आंखौ सानसे गारनानै थांगोन। नाथाय बे बिबारा नायनायावनो लरहायलांबाय। नों मिथिगौ ना, फुंनि सान ओंखारनायजों लोगो आङो नोंनि खाथिसिम थाङो। फुंनि बार खोलो बारनाय बारजों माब्लाबा नुदोंना आंनि गोसोखौ गाबदोंना मिनिदों। गोसोआ बायलांजोब्बाय आंहा, मानोना सिमां नुनायफ्रा गासिबो फेलें जाजोब्बाय। दासिमबो थांनानै नेना थायो आं नोंनि दरखंआव बिलिफाङाव।